गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ बर' बिजों सान फालिनायजों लोगोसे सावराय मेल खुंदों। पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उमानन्द ब्रह्म गोजौ फरायसालियाव 18 मे बर' बिजों सान फालिनायजों लोगोसे बर' बिजों सोलोंथाइया माहारिनि जिउ बेखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ होनायाव माहारिनि बिबान आयदानि सायाव सावराय मेलखौ पाटगाव दख'रा एफसिनि आफादगिरि प्रफुल्ल ब्रह्मनि मेल सामलायनायाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो। क'क्राझार जिल्ला एफसिनि मानगोनां गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी गाहाय आलासि महरै बाहागो लायो। पाटगाव गोजौसिन फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि मेसर सिं ब्रह्म आरो फरायसाफोराबो आब्रुथियै बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मिलन गोजौ फरायसालि नारेंपुराव दुंहाव थासारि सोमजिदों। सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बुख्रुब बुसि खालामनानै गालांदों। मिलन गोजौ फरायसालि नारेंपुराव फरायसालिनि खहा खालामनानै गालांदों दुथांफोरा। जाथायनि उनाव खौरां मोननानै मिलन गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि पानिराम रामसिंहारि बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनांगौनि थाखाय फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा पुलिस बिफाननो खौरां हरनायजों लोगोसे दुथां सुबुंफोरखौ थाबैनो हमनांगौनि थाखाय बिथोन हरो। बर'नि बिर जोहोलाव सिखोनानि मुसुखाखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि आखाइजों बेखेवलांबाय। नौनोगोर सिखोनाजार आलायखुंग्रि दैसा सिखोना जोहोलावनि जिउ नागारनाय जायगायाव सिखोना जोहोलाव खौसेथि खाम्फाखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेखेवना होलांबाय। बिर जोहोलावनि मुसुखा बेखेवनायाव रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारि, एमएलए जयन्त बसुमतारी आरो ओनसोलनि लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बिर जोहोलाव सिखोनानि थैया दाबो आलायखुंग्रिनि अन्थाइयाव थैसोम जाना दङ। हाजार दैनि गेजेरावबो गोजा थैया सुस्रांजायाखै। बेसेदि सोमोनांथाव गेदेर जाथाय। अबंगसाय शिबनि बोरजों जोनोम मोननाय सिखोना जोहोलावआ सासे गेदेर बिर जोहोलावमोन। दिनैबो बेनो फोरमान दङ। गोथार बर' बिजोंनि सानाव बर' बिजोंनि थाखाय दुखुनि खौरां ससियेल मिडियायाव फैदों। खौरांनि बायदिब्ला अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 65 नं कलायगाव एमएलए समस्थियाव गासै 100सो बर' गामिफ्राव बर' राव गैला। बिथांमोना बर' रावनि सोलाय असमिया रावसो रायज्लायसै। थेवबो हालामनि माखासे सानसुमैफोरनि नाजानायाव बर' बिजों फरायसालि गायसननायजों माखासे फरायसालिफ्राव सोलोंथाइ लाना बर' रावखौ माखासे सुबुंफोरा रोंसाबबाय। नाथाय दायो बे फरायसालिफ्रा गोथैसालि फारसे लामा लाबाय। सरकार थासेयावबो दिनै बर' बिजोङा मिरु जिरुसै होनना बै ओनसोलनि सुबुंफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। सिमेन्ट सापरायाव थानाय बर' कचारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावखुलियाव बर' कचारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव बर' बिजों सान फालिदों। बर' बिजों सान फालिनायाव गाहाय आलासि महरै नुजाथियो खुंथायनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारीया। गाहाय आलासि महरै नुजाथिनानै मिहिनेश्वर बसुमतारीया बर'नि राफोद दैदेनगिरि हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आ माहारिनि थाखाय खौसेथि जानांगौ होनना बुंदों। मानोना गोरोबना खौसे खामानि मावब्लासो बर' हारिया जा मोननो गोनां बैफोरखौ मोनगोन होनना रोखायै बुंदों। बिटिआरनिफ्राय अबर' गामि दानख'नो अबरा सुरक्षा समितिनि गोख्रों दाबि। अबरा सुरक्षा समितिया खौरां मेल खुंदों। बिटिआरनिफ्राय बर' नङै गामि दानख'नायखौ लानानै बाक्सानि सरनायाव खौरां मेल। मख'नो गोनांदि गामि दानख'नायखौ लानानै बाक्सानि सरनायाव खौरां मेलनि गेजेरजों आङुलिया आनसलिकनिफ्राय गंजि गामिखौ बिटिआरनिफ्राय थाबैनो दानख'नो दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि जा समाव बिटिआराव जिल्ला बारायनाय गामि दाजाबनाय हाबाया आगानसेबो मावफुंजायाखै बेबायदि समाव गामि दानख'नो दाबि दैखांनाया थारैनो साननो गोनां। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दुखुनि समाव खौरां लानो सम गैया रावबो एमएलए मन्थ्रि बिथांमोना। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बियामनि सिङाव थानाय सन्थला गामिनि थागिबि मंगल स्वर्गीयारि नखरखौ थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों बरलिया दैमाया खुरख'लांजोब्बाय आरो थानो थाखाय एसे जायगाबो गैलिया। नाथाय खुरख'जानाय दुखुथिया नखरखौ प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारनि एमएलए जलेन दैमारि आरो चेयारमेन मेम्बारफोरा दैमाजों न' खुरख'जानाय दुखुथिया नखरखौ सम गैया खौरां लानो। बे बाथ्राखौ बुंदों दुखुथिया नखरा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।